हेलो सोनाफोर गुड मर्निं आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो बयखौबो बराय लालायबाय फैलायबाय नोंसिनि खाथियाव मोनसे गोदान भिडिअ लानानै अननानै भिडिअखौ बयबो सापर्ट होलांदो आरो बयबो जोबोद नायनानै होबानो जाबाय आरो चेनेलाव जुदि सोरबाफोर जुदि गोदानै फैनाय दंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो आरो ओमफ्राय नायनानै जुदि मोजां मोनथारदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामदाबावदो सोनाब आं भिडिअखौ बेनिफ्राय स्टार्ट खालामलांसै सोनाफोर दायो फुंनि ब्रेकफास्टनि थाखाय साहा एरि बानायदों आं आरो थासुमलिबो रुदों आङो सोनाफोर होमबा नोंसोर नायलांबाय थादो ओमफ्राय नै आंहा गोजां बोथोर फैबायना सोनाफोर गुस्थिया नै गावजोबखालायबाय आरो गुस्थि गावबाय आरो सिङावबो एसे लोमजानाय दं खोमा सोनाफोर गुस्थिनि सिङाव सिथर बायदि जाजोबदों आरो गासिबो सिं आरो गुस्थिया आङो फुङावनो गुस्थियावहाय एसे फुननो मोनाबा मोजां मोना आं खिन्थु आं लिपस्टिक फुनाखै दा सोनाफोर लिपग्लस माबा फुनदों आङो दायो गुस्थिया गावोना आंनिया गोजां बोथोर फैबाथाय आरो मोनसे हुदा लिपस्टिक फुननो मोनाबाथाय गुस्थिया गावथारो सोनाफोर आंनिया ओंखायनो नांथारगौ आरो बे बुस्थुखौ ओंखामा मोनजा दा मोनजा लिपस्टिकआ नांथारगौ आरो आंनो खारनाय लोगो लोगो नै आंना खामानिया सोनाफोर फुंनि ब्रेकफास्ट साहा फुदुंबाय आङो दायो ओमफ्राय थासुमलिबो रुगासिनो दं आरो थासुमलिजों साहाजों लोंनोसै दिनै साहापातिखौथ' बांद्राय खरा लोंखाया आङो सोनाफोर एसे हालखा ओरैनो खम लोङो आरो आङो साहापातिखौ थासुमलिया नै सोनाफोर दायो थासुमलियाबो मोनबाय थासुमलियाबो रेडि जाबाय आरो दायो नै साहायाबो जाखाबाय जों साहा लोंना लाग्रोनोसै सोनाफोर ओमफ्राय नै सोनाफोर आङो दायो लाफा मैगं हाबाय आरो लाफा ओंख्रि जानोसैलाय गामियाव फैबाथ' आं बिराद मोजां मोनो सोनाफोर बे लाफा लाइ गोसोबायदि खानानै मोनजायोना मैगंफोरखौ दायो नै आं लाफाबो हाबाय आरो लाफा हागासिनो दङ बेखौनो जासिगोन आरो दिनै दखानावबो थांदों दखाननिफ्राय मा मोनबोयो लाबोनायाथ' बेदरबो थाखागोन नाबो थागोन बेखौथ' आसा खालामखायो ना बेदरखौथ' मोनजाखायो होननानै खिन्थु ना बेदर जाबाय थानायजों लोगोसे खारै ओंख्रि जानो लुबैदों सोनाफोर ओंखायनो लाफा खारै संसै आरो दिनै ओंख्रिया लाफा सुलाबारि जागोन लोगोफोर आंनिया लाफा सुलाबारि नाथुर ओमफ्राय मुला बेदरजों दाउजों दाउ बेदर लकेल संनोसैलाय जानाय जरावनो जर मागोनि दिनै एसे पार्टिबो दङ मोनायावबो एसे पार्टि फिसा जादोंमोन आरो दा नै सानाव दंबावो आरो मा लाबावगोनथाय बिबथैया दखान थांबावबाय मा मोनबोबावो दायो जानाय जरावनो जथारसै आरो आंनाथ' थांलाय फैलायखा सानफ्रामबो सोरबा खोनासंनोसो बालायलाङो दा आंनि थांलाय फैलायखौ नङा दे माला थाङो माला फैयो हाबाय नै जोंहा आदैया दायो फुख्रिनि ना बेखौनो संनानै जानानै थांसै आंबो सायगासिनो नै आदैया न'आव थाङो नाखौ एवगासिनो आं नै सोनाफोर दायो नायाबो एवजेनबाय नायाबो नै सोनाफोर मोनसिगोन दायो दसे उनाव खांसै र' दुन्दियाबो हरना लाखाबाय आं एसे ओरै बिदै जेम जेमैनो खांगोन आरो दिनैहाय बिदिनो जागोन ओंख्रिखौ लाफा ओंख्रिया मोनबाय लाफा खारै ओंख्रि संदों नाया मोनबाय दायो नाया मोनबाय नाखौ खांबाय आं अमा बेदरबो एवबावनांबाय आं नै सोनाफोर अमा बेदरबो लाबोदोंमोन दायो अमाबो दं दाउबो दं नाबो दं आरो ओंख्रिया सोर मा माखौ जायो जानांसिगौल' मोनखांजोबखाबायबो आं संखांजोब्बाय रेडिनो मानो होनबा एसे थाब संबाय आं सोनाफोर थांफिननांगौ नालाय आंहाबो बासजोंसो थांगोन नालाय एसे थाबैनो फोमोनबाय आरो जाला जालि आंबो ब्लड गावखौ दोनबोग्राफ्रा नै गफ्ला बरनगासिनो आदै दोनबोदों आंखौहाय बाससिम फानो मालाय बिबौनिफ्राय गस्ला फैसा मोनदों नै फिसौजोआ बिबौनिफ्राय फैसा आजावदों थांनायनि बिबौनिफ्राय फैसा मोनदों मालाय थांनायनि बास नेगासिनो दाबो बासआ फैथ'वाखै आं दिनै भिडिअखौ एसेखिनियाव लाखिथ'नोसै सनाफोर बयबो जोबोद नायग्राफोर थाखाय बयनिसिमबो थेंक इउ दे थाबैनो लोगो गोदान मोनसे भिडिअआवहाय बाय बाय